बे बाराव प्रेक्टिकेलनि हिन्जावखौ जजित गयारि सेंग्रानि मुङा प्रेक्टिकेल हिन्जावखौ लाना खारदों। हेल' लोगोफोर, बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनाय जासिनाय थाबाय। थ' दिनैनि भिडिअ डेन्जार आरोना, माने बर' सावथुन मुलुगनि कमेडियान एक्टर प्रेक्टिकेल बसुमतारीनि हिन्जावा नंगौ लोगोफोर गारना खारबाय। थ' बिथाङा बिराद गाबै गाबै लिरफिनदों आरोना गावनि वाइफखौ। थ' नोंथांमोना नायलां, भिडिअखौ जोबजासे नायलां, भिडिअखौ जोबजासे नायबासो मिथिगोन। आरो भिडिअखौ जोबजासे नायालासिनो कमेन्ट दा खालामसिना आरोना, बुजि मोननाय नङा। बेनिखायनो बुंदो भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर। नंगौ लोगोफोर, भिडिअआ बिराद गरम जागोन, बेनिखायनो बुंदों आङो भिडिअखौ जोबजासे नायलां आरोना। जोबजासे नायालासिनो रावबो कमेन्ट खालामना, जोबजासे नायलां। थ' होमबासो मिथिगोन थ' प्रेक्टिकेल हिन्जावा मा गामियाव खारदों, मायाव खारदों, सब फोरमायजोबगोन आङो। नोंथांमोना जोबजासे नायलां दे लोगोफोर। थ' भिडिअखौ सुरु खालामसिथ'दो। खोनाखाबाय थायो आरो नुखाबाय थायो, जेरै ससियेल मिडियायाव बिदिनो आरोना, सोरनिबा गथ' गोनां हिन्जाव खारो, सोरबा सिख्ला हाबा जानायानो खारो। थ' हौवा हिन्जाव नांलायनाय माबानाय, बिदिनो प्रेक्टिकेलनि हिन्जावाबो खारबाय आरोना। थ' आं भिडिअखौ ससे होगासिनो, गाबनायखौ नोंथांमोना मा बुंदो प्रेक्टिकेल बिथाङा, थ' नोंथांमोना नायलांनो हागोन। थ' बिनिनो आं मोननैसो बुंग्रोनो सानदों, बेखौ खोनासंग्रो। थ' मा गामियाव खारदो, मायाव खारदो, आं ससे होगासिनो। खेबाव जजित गयारि मुंनि सेंग्राया प्रेक्टिकेलनि हिन्जावखौ लाना खारबाय लोगोफोर। नंगौ लोगोफोर, जजित गयारिया प्रेक्टिकेलनि हिन्जावखौ लाना खारबाय। बे भिडिअखौ जोबजासे नायलांना, बिराद धामाका भिडिअ, एकदम जोबजासे नायालासिनो कमेन्ट खालामनाङा। गासिबो भिडिअखौ जोबजासे नायनानै कमेन्ट खालाम आरोना, होमबासो बुजिगोन। थ' जजित गयारिया सोर, बहा लाना खारखो, मानि थाखाय लाना खारखो, आरो जजित गयारिया सेंग्राना हिन्जावना हाबा जाखानाय, थ' नोंथांमोना एकदम नुगोन आरोना। थ' भिडिअखौ जोबजासे नायलां, थ' भिडिअआ बिराद मोजां जागोन आरोना। थ' गिबियावनो गासैखौबो आंनि चेनेलाव लोगोफोर फिन खेब बरायनाय जासिहरनाय थाबाय। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बिथां प्रेक्टिकेल नार्जारिनि। थ' नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना एसेबो बुजिबाय जानांगोन थाबाय। स' लोगोफोर, दा नोंथांमोना प्रेक्टिकेल कमेडियान एक्टर, नोंथांमोना सिनायखायो जानांगो। दा गासैबो सिनायखायो, बिथांनिखौ कमेडि भिडिअफोरखौ बिराद मोजां नाङो। थ' मा जाना खारखो, बिथाङा बिराद गाबै गाबै लिरदों आरोना गावनि हिन्जावखौ। जेरै नोंथांमोना नुखाबाय थायो, खोनाबाय थायो। थ' जेरै गथ' गोनां, सोरबा हाबा जानाय, बिदिनो गारना खारबाय थानाय नुखायो होमबा ना ससियेल मिडियाफोराव, जेरै फेसबुक, इउटुबफोरावथ' गासैनिखौबो नुयो। खोनाखाबाय थायो आरोना बर' हिन्जावफोरा गारना खारबाय थानाय होननानै। गासैबो नुखायो, बेखौ गासैबो नायखायो ससियेल मिडियायावनो। थ' बिदिनो प्रेक्टिकेल हिन्जाव गारना खारबाय आरोना। थ' बिथाङा बिराद गाबै गाबै बुंदो। आं नोंथांमोननो ससे क्लिप होगासिनो। थ' बिनि सिगां आं मोननैसो बुंनायदो। थ' बिदिनो आरोना। आइए देखते हैं मजा आएगा। बिमा नों अननानै फैफिनदो, जेरावखि थाङा मानो, सोरजों नों थाङा मानो फैफिनदो अननानै। बाबुआ गाबगासिनो नै, आरो आंबो हारसिं बोरै थानो। जेबो नङा, आं बिदिखौ जेबो साना बिमा। आं नोंखौ मुगैया मुजवा आजावफिनगोन गोसो गोथारै। फिसा जाबाय जोब्बाय, गोरोन्थिया जाखायो एसे एनैया, फैफिनदोल'। गोरोन्थिया सोरनि? बियो मोनसे सर्ट मुभिसो लोगोफोर। नंगौ, जोंनि ससियेल मिडियायाव जाफ्लेबाय थानाय बिराद मिलायदारना, माने जेरै हौवा गारना खारनाय, बेयो रियेल नङा आरोना। दा जाय रियेल सानदोंमोन, प्रेक्टिकेल हिन्जावा खारमार सानदोंमोन, कमेन्टआव फोरमायहर। थ' बिराद मोजां नांदों आं नायनानै भिडिअफोरखौ, मानोना रियेल बायदि बेरखांदो बिथांनि भिडिअआ। थ' कमेडि एक्टर बिथां प्रेक्टिकेल बर' ब्रादारनिया बिराद मोजां जायो आरोना। थ' नोंथांमोना नायाखैबा राजु बर' फिल्मसआव सार्च खालामनो हागोन, आरो नांगौबा आं लिंक होना दोनगोन डिसक्रिपसनाव, आरो आं डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन। थ' नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनिसैमोन। थ' थेंक इउ। थ' बिराद बार बारदो, दिनै भिडिअ बानायनाया बिराद मुस्किल जादों, माने अखासो जागोन बायदि मोनदों आरोना बोथोरफोरखौ। जानांगौ बेकग्राउन्डफोराव एसे बोरैबा खोनादो। थ' सरि लोगोफोर, माने बिराद बार बारदों ना, बोथोरफोराबो बिराद हामाखै साननैसोआ। दिनै माने बार बारबाय थादों आरोना। थ' गाहाम जादों, माइ हानायफोरा मोजां जादों, सान्दुं गैया बारा। थ' बेनोमोन आरोना लोगोफोर, गोरोन्थिया सोरनि, बेमोन आरोना सर्ट मुभिसो आरोना। बेयो मोनसे बिराद मोजां बेरखांफुनाय सर्ट मुभिसो। थ' बे जेबो बिथां प्रेक्टिकेलनि हिन्जावा खाराखै। बिथांना CF दोङोबाबो दोङो दा, हाबा जाथ'वाखै बिथाङा। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आरोना लोगोफोर।
थ' सोरबा चेनेल गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो थेंक इउ आइलै बहा थांखो थाबैनो फैफिनदो बाबाया मैयानिफ्रायनो ओंखाम सङाखै आं हारसिं माबोरै थानो स्कुलाव सोर दोनलांगोन आंखौ आइलै दे दाना बिफायाबो एसे बुंदो थ' दे बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंसोरखौ दिनै जास्ट फर इन्टारटेनमेन्ट खालामबाय माने बरिं मोननानै आङो मा बानायगोन होननानै नोंसोरखौ एदावना हरनाय जाबाय माने मिथिना मिथिया होननानै जास्ट फाल्तु भिडिअ बानायबाय थ' सोरबा चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै थेंक इउ